मदद होनाय रांखान्थि बिभागनि सासे सोद्रोमा मानगोथाव कनभेनर लेंथुमगिरि मुस्रि दिनैनि बे हारिमु बिलिफांखौ रुंसारि दैख्रुं खुंगुर बसुमतारीनि आंगो फंबाय रुंसारि रावदि बसुमतारीनि मुङै बेखौ दिन्थिफुंनो थाखाय लानाय जादों। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै जोङो आदा बुदां ब्लकखौनो हांख्रायहरनाय जादों। नोंथांमोना फारियै नुलांबाय थागोन। जोंनि गेजेराव आरो जोंनिनो जाय बिथांनि मुङै जोङो बे गोसोखां हारिमु बिलिफां आयदाखौ लानाय जादों बिथांनिनो अनसुलि बिसि लहिता बसुमतारीया जौसाङाव दङ। बिथांखौ जोङो जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय। बिथांखौ अननानै गावनि सिनायथिजों लोगोसे मानखौ आजावनो थाखाय खावलायबाय। मोनानि हाबाफारियावथ' बिराद जाक जमक एकदम गिर्जाब सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ बयबो जमा जादों। नाथाय आथिखालाव साननि हाबाफारिखौसो एसे खम जानो नागिरो। नाथाय मोनायावब्ला हले एकदम खम जाया, बिराद दं आरो बिनि सायाव आदा बुदांखौ नायनो लुगैनाय मानसिया गोबां दङ। दा बिथांनि मुं खोनानाय लोगो लोगो बिराद मानसिफ्रा नै बिराद क्राउड एकदम जेरैबो रंजादों एकदम मोसादों। आरो गुबुन मोनसे आलारि बाथिखौ जोङो मुस्रि रुंसारि रावदि बसुमतारीनि मुङै बिथांनिनो अनसुलि बिसि ललिता बसुमतारी बिथांखौ जोङो फोजोंनो थाखाय खावलायबाय। जोङो सायनासालिनि सिङाव थानाय साफ्रोमबो जोंनि हारिमु मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ आं खावलायनो सानदों। जोंनि साखि गंनैया जोंखांनायनि उनाव जोङो 1 मिनिट जोङो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै अराय सम थाबाय थायो, अराय सम जोंजों लोगोसे थाबाय थायो, बिनि मुङै जोङो आर'ज गाबगोन। ओंखायनो जोङो बे आलारि दिनैनि बे मोनाबिलिनि हारिमुखौ बेखेवनो थाखाय हांख्रायनानै जोंनि गहपुरनिनो सासे एक्टर फंबाय रबि नार्जारिखौ बेवहाय हांख्रायनानै लाबोदों। फंबाया नै दा बे रावदि बसुमतारी हारिमु बिलिफांखौ बेखेवगासिनो दङ बिथाङा आलासि महरै। दा बिथांखौ बेखेवखांनायनि उनावनो दिनैनि जानो गोनां मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय खननाय हाबाफारिया फारियै सिरिबाङै जालांबाय थासिगोन। बेनिखायनो दिनैनि मोनाबिलियाव नायलांबाय थानो हासिगोन। गासैबो रायजो राजा आइ आफा बिथांजों लोगोसे आङो गुबुन सासे आलासि सिनायथि होबावनो सानदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि मुस्रि बुद्धि बसुमतारी बिथाङाबो दंफैयो। बिथांखौ जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय। गोजोननाय बावहरबाय बिथांनिसिम। दा सारखौ गोलाव बाथ्रा बुङालासिनो आङो बेयावनो दोनथ'नो सानबाय। सारा गावनि खुगाजोंनो गोदै गोथाव बुंखागोन। बेनिखायनो आङो दिनैनि बे 77थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बे फालिनाय माइदांस्रि नोगोर नोंथांमोननि गहपुर बेयाव आङो हांख्रायहर जानानै जोबोद गोजोननायजों फैबाय, नुजाफैबाय। मेथाइ खनगिरि हिसाबै आंखौ लेंहरनायखाय आङो फैबाय। दाननाङा। बेनिफ्राय आङो दा गोबां खायसे नुदोंमोन बुदां बलब नैबे सरपानन्द बे बुदां बलबखौ खायसे नुबाय, खायसे नुवाखैमोन। जायखिया नुनायफ्राबो दिनै नुफिनदों आरो नुयैफ्राबो दिनै नुबाय। बुदां बलबनि मोदोमखौ नुजोबनाय जाहैबाय दिनै आंनो जाहैबाय आरोखि। दा आङो खननायनि आगोलावनो एरबाय थालायबाय होननाय बिदियाव रायफ्लां आं जेरैबायदि मेथाइखौ खननो हानांगौ बिदि खननो हाग्रा नंला।
अर्थात बुदां बुलुबा दिनै गोदै नंला गोदै गैला आङो सोबखोन्दा खुसेर बादि जाबाय रायजोफोर मा खालामनो आंना बैसोआ जोबलांबाय फात्ता मोनस्लाबासो सिरि सिरि जोबलांबाय खरफुट बादि जामला लांजोब्बाय आरोखि बैसोआ दा बेखायनो बोलोफ्रा खम जाबाय गोसोफ्राव बिदिनो बायदिसिना रोखोमनि दुखु दाहाफोर थाबाय बेखायनो मेथाइ खननायखौ एसे माबालांबाय आरोखि दा थेवबाबो खननो फैदोंखाय खननोसै दा बेनो बुदां बुलुब जाहैबाय दा आङो लासै लासै मेथाइनि गेजेर गेजेर फोरमायलांगोन आंनि खोथाफोरखौ आं दिनै फैदों खुसिजोंनो फैदों दैखं खुंगुर बैसुमुतियारि दैखं खुंगुरनाव आङो दिनै हाबबाय मोजां मोनबाय बिमाखौ खुलुमनो मोनबाय बिदि आरोखि दा जाय हक बेफोर आंनाव जासिगोन बेखौ बन्द' खालामजायो ना आरो एकदम जाथारनाय मेगना बोरैबा जाजोब्बाय आननेसेसारिथार बे नाङा बेखौ नाङालै मोननैखौ नाङा itu बन्द' कर मालाय दरखार नङा जाबाय बैखौ नांगौ दे बैखौथ' होनांगोन मोसाफादो हारसिं लदा लदा गोग्लैहां मोनदों आरो केम थादो जियाव लाङो सबायजों संनाय साम' दङ नोंनि खावलायाव सना नोंनि खावलायाव सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों मोसाफैदो फै दे दामदो दे सबायजों संनाय साम' दङ नोंनि खावलायाव सना नोंनि खावलायाव सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों सबायजों संनाय साम' दङ नोंनि खावलायाव सना नोंनि खावलायाव सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों Oh my God, how I
गोसोखौनो मोजां मोनाखिसै आं ओंखायनो दा सोरबा जुदि माबानानै माबायोब्ला दाबो आरिबावनाय दं आंना गोसोआ बिदिसो आंना ओरै थास्लायस्लाय गोसोथोबाय थानो मोजां मोनो आङो मा खालामनानै थानो बिदि आरोखि खामानिफोरा खुनु बन्द गैया रावखौबो गिया सोरबा आलमानि बन्द सोरबा एनडिपिनि बन्द सोरबा बिएनसिनि बन्द मालाबा मालाबा बन्द होयोमोन दखान सखान बन्द खालामो मा बन्द खालामो नाथाय आंहा खामानिखौ आं बन्द खालामनो हायामोन मानोना आंनि खामानिया गोसोथोनाय नालाय गोसोथोनायखौ आं बन्द खालामनो हाया ना शनिबार दं ना रबिबार दं जेबो गैया दा बेखौनो बुंनो नागिरबाय शनिबार गैया रबिबार गैया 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 गोसो थोलायनाया बन्द गैया Sabido, tampil Shonibar gaya, Rabibar gaya, Aku